बै जाम्बा बुरबक प्रकाश इउटुबारनि सायाव दिनैनि गुबै टपिकआ मिन्थिबायना जे बर'नि टप इउटुबार प्रकाश नार्जारी बुरबक जाम्बा साला बियो मा सोंथि खालामदों दाख्लै साननैसो सिगां हाग्रामा महिलार सारनि हेलिकप्टार गाखोनायनि सायाव मा सोंथि खालामदोंमोन बियो जाम्बाया हेलिकप्टार गाखोलायनो एसेग्राब फैसा 22 कौटि फैसा बहानिफ्राय मोनखो बेफोरबायदि सोंथि खालामदोंमोन जाम्बा बुरबकआ बियो मिन्थियाखै अब्ला दायो मानव गेदेर प्रमद बर' सारा मानो गाखोखो देलाय हेलिकप्टार मानो लानानै केम्पिं खालामगासिनो जाम्बा बुरबक प्रमद बर' सारखौ नोंथ' लाजि फोनांनाय जादों जाम्बा मासे बुरबक टप इउटुबारलै बियो हाग्रामा महिलारनि हेलिकप्टार गाखोनायखौ बेहा नोजोर नांदोंमोन दायो मानव गेदेर प्रमद बर' सारा गाखोबाय बिनि सायाव मा बुंगोन जाम्बा बुरबक टप इउटुबारनो बियो गोदोनि बायदि भिडिअ कन्टेन्ट लाबोदोब्रा जाम्बा बुरबक साला बर'नि टप इउटुबारनि बियो प्रकाश नार्जारी साला एसेग्राब गोबावनिफ्रायनो जों फल' खालामबोदों गावखौहाय जाम्बा हाग्रामा महिलारनि हेलिकप्टार गाखोनायखौ हिसाब थिसाब अडिट खालामलायथिदों बियो जाम्बाया दिनै 5 बोसोरनि सरखार सलायनायनि उनाव हेलिकप्टार गाखोलायनो बहानिफ्राय एसेग्राब बुरजा रां फैखो फैसा फैखो बेखौ फिननाय हो जाम्बा